ना डेफिनेटलि बेबायदि माने मा होनो जेंनाया नुजागोन मुर्ति सावलायनायफ्राबो जागोन खारन बे मोनसे बयनिबो सानस्रिजों गोरोबलायनानै खालामनाय मोनसे गोरोबथा बे गोरोबथाया सोरनिबा बेक्तिगत नङा दिनै बे गोरोबथानि सायाव साफा सानै सुबुङा जुदि बिनि हेंथायै कर्टआव केस होयो अब्ला बियो जाथि नाङैनो मोनसे माबायाव गोग्लैयो मा होनो बे गोहोम गोग्लैयो बे गोहोमा मोजांनि थाखायबो जानो हागौ गाज्रिनि थाखायबो जानो हागौ बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बर'नि गेजेराव सावरायलायनानैनो फोजोबनो हानाय बाथ्रा बेवहायखौ आं सानो बर'नि गेजेराव नांलाय खमलायब्लाबो जों जेखौ माने गावनि गेजेराव सोदांलायनानै लानो हागौमोन बेखौ जों हाइ कर्ट बा सुप्रिम कर्टआव मालाबाबो जों लुबैनाय बायदि जाया केस होग्रा बिथांमोननि मथेबो मालाबाबो जाया खारन जों गावनि आंगो बिदा फंबायनिख्रुइ माब्लाबाबो कर्टनि जाजआ सोरबा उखिला आंगोसिन जानो हाया गावानो गतिके बर'नि जेंनाखौ बर'आसो बुजिगौ आरो बर'जों बर' समस्याखौ समाधान खालामनानै लानांगोन आरो न'खरनि गेजेरावनो गावनि गेजेराव फोथायनायखौ खोमानानै मालायनि न'खराव थांनानै जुदि नोङो बिसार बिहैयो नों मा आसा खालामनो जे बै मानसिया नोंनि थाखाय जे मोजां बिसार खालामनानै होगोन बरन्स बांसिनसो गाज्रि फिथाइ ओंखारनोबो हागौ ओंखायनो बे खुब आनफर्चुनेट आरो आं सानो बेफोरबायदि जेंना थायोब्ला गावनि गेजेरावनो नांगौबा नांलाय खमलाय जुक्ति तर्क होलायनानैब्लाबो मोनसे समाव फोजोबनानै लाहैनांगौ